बरपेटायाव हारिमु आफादनिफ्राय जानानै जोंहा मोनसे गेवलां मिटिं जोंहा मोनसे जेनेरेल मिटिं मोनसे जादोंमोन। बिनि थांखियानो जाबाय जे जों फैगौ बरपेटायाव हारिमु आफाद 21थि बैसागो खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदोंमोन। फैगौ 10 मेनि 2025 तारिख खालि नाथाय दुखुनि बाथ्रा जोंनि जितु देखोनि परिस्थितिया मोजां नङा। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ इन्सट्राक्शन होदों जेकुनु बिहु बा माबा माबि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय एसे SOP मथे जोंखौ थारमाने हेंथा हरदो। बेखायनो जोंबो बिहुखौ जों पस्टपन लाखिथ'नाय जाबाय। आरो जोङो मोजां सम फैबोला जों एसे दिननि भितरावनो उइदिन 15 डेजनि भितराव जुदि मोजां परिस्थिति फैयोब्ला जों बैसागोखौ जों खुंफुंदों होननानै जोंहा आसा लाखिदों। दिनै जों गासैबो लोगो नांनानै बे बाथ्रायावनो जों सिद्धांत फैबाय जे सरकारनि जितु माबाखौ इन्सट्राक्शनखौ मानिनानै जोंनि जानांगौ बैसागोखौ जोंनियाव स्टप खालामथ'नाय जाबाय। बे बरपेटा र'डआव थानाय सोरगिदिं सानजा सोनाब साहानि गासै जों बर' माहारिफोरा बे बैसागोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय जोंनि बे मुलुगनि सिचुएसननि थाखाय जों बेखौ खुंनो हादिया। बेखायनो रायजोफोरनि सायाव जों निमाहा बिबाय। आरो लोगोसे मोजां दिन फैबोला जों बेखौ मोजां बार मोनसे लानानै जों बेखौ फालिनो थाखाय जों आसा खालामना थाबाय।